बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस आपडेटआव दङ दायनानि सन्देहआव जिउ फोजोबनाय जाथायजों सोमोन्दो थानाय सानै लाइमोनखौ पुलिसआ खादों। बाक्सा जिल्लानि कुमारिकाटायाव समबारखालि दायनानि सन्देहआव बिरेन बर' मुंनि सासे सुबुंखौ रायजोआ खास्रि बिस्रियै गाग्लोबनायनि जाहोनाव जिउ खोमादोंमोन। बे जाथायजों सोमोन्दो थानाय आरोबाव सानै सुबुंखौ मैया पुलिसआ हमबाय। हमजानाय सानै लाइमोनखौ 24 बोसोर बैसोनि रौमि बसुमतारी आरो 30 बोसोर बैसोनि सुबल बर' होननानै मिथिहोदों। मैया फुङावनो बिटिएडिनि डिआइजि पाइलट बर'याबो कुमारिकाटायाव सफैयो आरो थासारिनि खौरां लायो। तामुलपुर पुलिसआ जाथायजों लोब्बा थानाय गोबां आइजो आरो हौवाफोरखौ सोंथि खालामो। समबारखालि बिरेन बर'खौ गाग्लोबनायजों लोगोसे बिनि न' बांफोरखौबो सिफायनानै होयो। रायजोआ न' बां सिफायनायाव बिरेन बर'नि नखरनि सोद्रोमाफोरा जेन थेनै गावबा गावनि जिउ रैखा खालामनानै खारखोमानो हादोंमोन। नैथियाव दङ एबसुनि थान्दै हानजाया मेट्रिक आनजादनि सायाव सेबानि मासिगिरि आरसि जेनजों सावरायलायदों। सेबानि मासिगिरि आरसि जेना मेट्रिक आनजादखौ लानानै सावरायनो एबसुखौ हांख्रायहरनायलाय एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दैदेननाय मिरु एबसुनि मोनसे थान्दै हानजाया मैया गुवाहाटीनि बामुनि मैदामाव जानाय बिथांनि मावख'आव लोगो हमनानै गुवारै सावरायलायो। मिथिनो मोननाय बादिब्ला एबसुनि थान्दै हानजा आरो सेबानि मासिगिरि आरसि जेना माखासे दफाफोरखौ लानानै गुवारै सावरायनाय जादों। बिनिनो कर'ना भाइरासनि थासारिया जेब्ला गुरै जागोन अब्ला मेट्रिक आनजादखौ खुंफुंथों। आनजादनि 20 सान सिगां फारिलाइखौ फोसावथों। बिमानि राव आरो इंराजिखौ गोनांथि खालामनानै 3 घन्टानि 100 नाम्बार आरो गुबुन आयदाफोरखौ 50 जौखोन्दोयै 2 घन्टानि थाखाय खुंफुंथों। आनजाद थिलियाव कर'ना भाइरासनि नेमखान्थिखौ फालिनानै खुंफुंनाय आरो बायदि बायदि बिथिंखौ लानानै सावरायलायो। थामथियाव दङ चिराङाव 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमदों। चिरां पुलिसआ आयेन बेरेखायै फेग्रा मुवा बेसादनि फालांगि खालामग्राफोरनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनाय जायो। सिडली पुलिस थानानि सिङाव थानाय सानपुर गामि आरो बिजनी पुलिस थानानि सिङाव थानाय दाङाइगाव गामिनिफ्राय गोबां ड्राग्सजों लोगोसे मटर साइकेल आरो 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ चिरां पुलिसआ हमनो हादों। हमजानाय 4 सुबुंफोरखौ रशिद खान, आबेद आली, मनोहर हुसैन आरो साबिरुद्दिन आहमेद मुंनि होननानै मिथिनो मोननाय जादों। बे 4 ड्राग्स फालांगिरिफोरनिफ्राय माखासे बेसादफोर बोखांनो हादों। बेफोर जाबाय प्लास्टिक कन्टेनार गं 13, 1640 रां, गंब्रै मबाइल फन, गंनै साखा खबनै मटर, 15.250 ग्राम हिर'इन आरो बायदि बायदि मुवा। ब्रैथियाव दङ एनएलएफपिनि सा 7 सोद्रोमाफोरा हमजादों। उदालगुरि पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। गोदान हाथियार दैग्रा आफाद एनएलएफपिनि सा 7 सोद्रोमाफोरखौ पुलिसआ हमनो हादों। रबिबार खालिनिफ्राय साननै अपारेशन खालामनानै पुलिसआ बे सोद्रोमाफोरखौ हमनो हायो। पुलिसआ मिथिहोयोदि बे सोद्रोमाफोरा उदालगुरिनि गुबुन गुबुन ओनसोलाव रां दाबि खालामनाय आरो गोदान सोद्रोमा थिसननाय खामानि मावगासिनोमोन। पुलिसजों हमजानाय सोद्रोमाफोरखौ रबिन्द्र बसुमतारी, बर्नबस बसुमतारी, पल गयारी, कुन्दन सिंह, प्रसेन दैमारी, सनिक्य दैमारी आरो रुजेन्द्र बसुमतारी होननानै सिनायथिनो हादों। हमजानाय कुन्दन सिंह मुंनि सेंग्राया एनएलएफपि आफादनो मबाइल आरो सिम कार्ड जगायनायनि खामानि मावदोंमोन होननानै पुलिसआ मिथिहोदों। बे गासैबो सोद्रोमाफोरनिफ्राय उदालगुरि पुलिसआ गंबा मबाइल, 15 सिम कार्ड आरो नोगोद 4600 रां बोखांनो हायो। बाथियाव दङ सानखां ब्रह्मआ इलेक्ट्रिक साइकेल बानायना दिहुनदों। क'क्राझार जिल्लानि सालाकाटि हारिगाव गामिनि थागिबि सानखां ब्रह्मआ गावनि रोंगौथिजों इलेक्ट्रिक साइकेल बानायना दिहुनदों। गोबाव समनिफ्रायनो क'क्राझार सहरनि फुटपाथआव दख'ना गला होनानै जिउ खुंबोनाय आरो नखर संसार सामलायबोनाय सालाकाटि हारिगाव गामिनि थागिबि सानखां ब्रह्मआ महामारी कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारि समावबो ओरैनो जिरायना थायाबालानो गंसे साइकेलखौ इलेक्ट्रिक चार्ज खाबु लानाय मोन्देर खालामनाय मोनसे मोगथाङाव महर होदों। खौरांगिरिनि सिगाङाव सानखां ब्रह्मआ मिथिहोनाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो इलेक्ट्रिक साइकेल बानायना दिहुननो नाजाबोदोंमोन, नाथाय रांखान्थि बिथिङाव लोरबांथिनि थाखायनो बानायना दिहुननो हायाखैमोन। नाथाय दानसेनि आगोल गंसे दिहुननो हायो होनना बिथाङा फोरमायो। सानखां ब्रह्मआ गावनि रोंगौथिजों बानायना दिहुननाय इलेक्ट्रिक साइकेलाव बेटारि, साबिनि खाबु, आगसि आरो आगदा फारसे इन्डिकेटर, बेल, मिटार मोब्लिबनि चार्जिंनि खाबु दङ। लोगोसे खेबसे चार्ज होगासेयाव 20 किल'मिटार जानथायसिम थांलाय फैलाय खालामनो हायो होनना बिथाङा फोरमायबावो। दथियाव दङ एमएलए मजेन्द्र नार्जारिया रुंसारि जाबाय।
28 नं गसाइगाव बियाबनि ब्रैथि खेब BPFनि MLA जानो हानाय मजेन्द्र नार्जारी बिथाङा गुवाहाटीनि GMCH देहा फाहामसालियाव हरखाबै दिनै फुंबिलि समनि 5 रिंगासोआव रुंसारि जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो COVID-19 जों जुजिनानै हामखांनायनि उनाव मैया हरखाब स्ट्रक जानानै GMCH आव फाहामथाय लाबाय दंमोन। बिथाङा रुंसारि जानायाव ओनसोलनि रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। स्निथियाव दङ परेश बरुवा आरो सरकारनि गेजेरारि थान्दै जानो खुगा खेवदों नबकुमार सरनियाया। आलफानि गाहाय परेश बरुवानि बागै MP नबकुमार सरनियाया बुंदों दि जुदि सरकारा बिखौ नागिरोब्ला परेश बरुवाखौ सावरायलायनायाव लाबोनो थाखाय सरकारनि गेजेरारि थान्दै जानो थियारि। नबकुमार सरनियाया हाथियारजों गासैबो जाया होननानै बुंथिनानै सरकारजों सावरायनानै सरासनस्रा जिउआव गिदिंबोफिननो परेश बरुवाखौ खावलायदों। नबकुमार सरनियाया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नाजानायाव आलफाया सरकारजों सावरायगोन होननानै आसा खालामदों। MP बिथाङा परेश बरुवाया सरासनस्रा जिउआव गिदिंबोफिनोब्ला राजखान्थि फोथाराव आगान होनो खावलायो, नङाब्ला सरासनस्रा जिउ खुंनो खावलायो। MP बिथाङा 8थियाव दङ आसामाव 5 जुनसिम कारफिउ फोसावदों। रायजोआव 10 साननि थाखाय फिन बारायबावबाय कारफिउ। 5 जुनसिम आसामाव कारफिउनि गोहोम गोग्लैगोन। रायजो सरकारनि गोदान SOP बादियै नोगोर ओनसोलाव सानजौफु 12 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कारफिउनि गोहोम गोग्लैगोन। लोगोसे गामि ओनसोलाव बेलासि 2 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कारफिउनि गोहोम थागोन। मख'नो गोनांदि सिगां समाव गामियारि ओनसोलाव बेलासि 5 रिंगानिफ्रायसो कारफिउ दंमोन। गामियारि ओनसोलाव बेलासि 1 रिंगायाव बन्द खालामनांगोन गलाफोरखौ। सरकारि नङै मावख'फोरा 1 रिंगायाव बन्द जानांगोन। 9थियाव दङ बङाइगाव पुलिसनि अपारेशनाव बोखांदों गोबां बिबांनि बार्मि सुपारि। रायजोआव गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थासारिनि समावनो बङाइगाव जिल्लानि सौरागुरिनि बिमा दैसानि सर ओनसोलाव 61 बस्ता आयेन बेरेखा बार्मि सुपारि बोखांनो हादों पुलिसआ। सुपारिखौ बोखांनो हादोंब्लाबो रावबो सुबुंखौ हमनो हायाखै पुलिसआ। दा बे बोखांनाय 61 बस्ता सुपारिखौ बङाइगाव सदर पुलिस थानासिम लाबोयो आरो पुलिसनि संदाननाया सोलिगासिनो दं। पुलिसआ बेनि सायाव दाबो जेबो बुंथ'वाखै। MLA मजेन्द्र नार्जारिया रुंसारि जानायखौ दुखु फोरमायदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। 28 नं गसाइगाव बियाबनि BPFनि MLA मजेन्द्र नार्जारिया दिनै रुंसारि जानायखौ लानानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।